खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांलायबानो जाबाय। आं नोंथांमोननिसिम मैया मोनसे भिडिअ होनाय जादोंमोन जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय गोदान स्किम फैदों होननानै। जाय स्किमनि जोहै नोंथांमोना बिजनेस एबा फालांगि खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैसा मोनगोन होननानै आं बेबायदि खोन्थाहरदोंमोन। आरो बेजों लोगोसेनो जोंहा मेट्रिक फेल जानायाबो एप्लाइ खालामनो हागोन, मेट्रिक फेल पास जानायाबो एप्लाइ खालामनो हागोन, जायफोर ग्रेजुएसन, जायफोर ITI लानाय, जायफोर पोस्ट ग्रेजुएसन गासिबो एप्लाइ खालामनो हागोन होननानै आं बे भिडिअजों खोन्थाहरनाय जादोंमोन। दा नोंथांमोना बे मैयानि भिडिअ गोबाङानो सोंहरबाय थादों आरो गासिबो जुदि एप्लाइ खालामनो हायोबा माथो गासिबो मोनजोबगोन, बोरै बेबायदि जानांगौ जाखो, बेफोरबायदि नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो सोंहरगासिनो दङ। गासिबोलाय बोरै मोननांगौ बेफोरबायदि नोंथांमोना गोबाङानो सोंहरदों। दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों माखासे खोथाखौ नोंथांमोननिसिम बुंहरनो सानदों। भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। आङो गिबियावनो गुरै खावलायहरनाय जायो जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो। आं बेहाय नोंथांमोननिसिम मोनसे एग्जाम्पल महरै बेहाय खोन्थाहरनो सानदों दै। नोंथांमोना गोसोआव दंना गैया आं बेखौथ' मिथिला। 2020 मायथाइयाव जोंहा मोनसे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय स्कलारशिप फैदोंमोन दै। जोंहा बेहाय ग्रेजुवेट आनएमप्लयमेन्ट फाइनान्सियेल एसिस्टेन्ट मोनसे जोंहा बेबायदिनो माने स्कलारशिप बायदि जोंहा मोनसे फैदोंमोन आरो। जायफोरखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायोमोन, जायफोर ग्रेजुएसन पास जानायल' एप्लाइ खालामनो हायोमोन दै। नाथायबा ग्रेजुएसन पास जानायजों बेहाय मोनसे खोथा फैदोंमोन, जोंहा बैसोनि खोथा फैदोंमोन। जायफोर ग्रेजुएसन पास जाखांनायनि उनाव 25 बोसोर जानाय नोंथांमोनासो एप्लाइ खालामनो हायोमोन बे ग्रेजुवेट आनएमप्लयमेन्ट फाइनान्सियेल एसिस्टेन्ट बे स्कलारशिपखौ। दा नोंथांमोना बेहाय मिथिनो हाबाय जानांगौ। दा बिनिखायनो जोंनियाबो बे नैबे मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर बे स्किमाबो जोंना बेबायदिनो जानानै फैगोन दै। नाथायबा मिथिनो हाया जेनेबा बैसोनि बेलायाव 20 बोसोरनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागौबो जानो हागौ, 19 बोसोरनिफ्रायबो एप्लाइ खालामनो हागौ जानो हागौ, नाथायबा 20 बोसोरबो बेबायदि जाहैनोबो हागौ। दा बेखौ बुंनो हाया। नाथायबा बेहाय मेन फेक्टरानो जोंहा बेनो जानानै फैगोन बैसोनि बेलायावनो। मानो होनोबा जों एप्लाइखौथ' गासिबो खालामनो हागोन नालाय। जायफोर मेट्रिक फेल जानाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन, मेट्रिक पास जानाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेहाय जेन्डारनिबोथ' जेबो खोथा गैया नालाय, हिन्जावसायानो जा हौवासायानो जा गासिबो एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनिखायनो बेहाय जोंहा बैसोआ मोनसे फेक्टर जानानै फैगोन दै। नोंनि बैसोनि सायावसो नोंथांमोना इलिजिबोल जानो हागोन, आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाखाबाय। नाथायबा बैसोआ बेसेबां जानांगोन बेखौ दायो जों मिथिनानै मोनाखै। नाथायबा बैसोनि बेलायावसो जोंहा इलिजिबिलिटि क्राइटेरिया जाखागोन, आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जायो। मानो होनोबा जोंहा गोबां मानसिफ्रानो मेट्रिक फेल जानाय गोबां दङ, मेट्रिक पास जानाय गोबां दं, ग्रेजुएसन पास जानाय गोबां दं। दा बेनिखायनो बेहाय जोंहा बैसोनि बेलायाव जानानै फैगोन नोंनि बे इलिजिबिलिटि क्राइटेरिया गासिबोथ' थिगानो जागोन बेहाय। नाथायबा बैसोआ जुदि उन्दै जायोबा, जेनेबा हमना ला बिथांमोना जायफोर 25 बोसोर जानाय बिथांमोनासो जुदि एप्लाइ खालामनो हायोबा, अब्लाथ' नै जोंहा गोबां मानसिफ्रानो एप्लाइ खालामनो हानाय नंला। जायफोर मेट्रिक पास जादोंबाबो फेल जादोंबाबो गोबाङानो एप्लाइ खालामनो हानाय नङा। दा बेनिखायनो नोंथांमोना 23 सेप्तेम्बरखौल' नेनानै थाबानो जाबाय, अब्लासो जोङो 100% मिथिनो हाखागोन। नाथायबा आं बेहाय नोंथांमोननिसिम बेहाय बुंहरखानाय जायो आरो बैसोनि सायाव जोंहा बेहाय डिपेन्ड खालामगोन। बिनिफ्राय इलिजिबिलिटि क्राइटेरिया बायदिसिनानि बागै एसे उनाव मिथिबावगोन, जेनेबा मा डकुमेन्टस नांगौ बेफोरनि बागै एसे उनाव मिथिबावगोन। आरोबाव आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जायो दे, बोसोरनैनि गेजेरावनो बिथांमोना 2 लाख केन्डिडेटफोरनो बिथांमोना फैसाखौ हरगोन दे बिजनेस खालामनो थाखाय। आं बेखौ नोंथांमोननिसिम आरोबाव खेनसे बुंहरनाय जाबाय। देग्लाय फाइनान्सियेल इयारनि थाखाय 2023-24 दा जोंहा फाइनान्सियेल इयार सोलिगासिनो दं नालाय, बे फाइनान्सियेल इयारनि थाखाय 1 लाख केन्डिडेटफोरनो बिथांमोना फैसाखौ हरगोन बिजनेस खालामनो थाखाय। बिनिफ्राय नेक्स्ट फाइनान्सियेल इयार माने 2024-25 बे फाइनान्सियेल इयाराव बिथांमोना आरोबाव 1 लाख केन्डिडेटफोरनो बिथांमोना फिसा फिसौ बिजनेस खालामनो थाखाय बिथांमोना फैसाखौ हरगोन। आं बेखौ आरोबाव नोंथांमोननिसिम खेनसे बुंहरनाय जाबाय। बारा गोबाव सम गैला, जोंहा समफोरनो मिथिनो हागोन मा बैसोआ बेसेबां जामारनांगोन, मा डकुमेन्टस नांगोन बेफोरनि बागै जोङो फुरा डिटेल्सै मिथिनो हागोन। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय। आरो बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे गासिबो बिथांमोना आपडेटखौ मोननो हायो। बेबायदिनो आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ जायफोर गोदानै फैनाय अन्नानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। गोजोन्थों।